जि गाबखायोना माब्रै अमा दङ जि गाबखायो न'आव बै आंनि मासे मानै माथाम माब्रै ओमफ्राय अमा आदार होग्राया नैबे मालिका नों आदार होयो आरो So guys, आङो माइ सौनो थांदोंसै आइजों बिराद बानायनाङो माइ सौनाय होनबाथाय खिन्थु उपाय गैया दा थांनांसिगोन माइरं गैलानो जोबलायबाय सौआबाथाय जानाय नंला खैथासो सौनो 10थासोआव दानो सौथ'लानो लोंनो सिखारनो हाला नामा मैया लोंनाया माने एसां थांनो गोसो ओमफ्राय पाला साला गाया नाङा दिनै थाङा गाबोन थां गाबोनलाय सोरनो गायनांगौ होनलाय होमबा था न'यावनो था नों फैसाखौ होनबा फैसाखौ नोंनाव 5 थाखा होगोन दे दिनै सानसे थानायनि ना एसां मोजांनो बुंगासिनो आं न'आव था दिनै खामानि दं दिनै जेरावबो दाखालि माइ गायगासिनो 500 थाखा होगोन आं दिनै न'आव थाबाथाय ओमफ्राय माइ गायनो थांबा 250 मोनगोन बे थगायालै होमारगोन आं र' दा लायमारगोन आं बेसेबां गायनो गोसो जाना दं दा मालिक होमबालाय बिसा मानसि मोनाखायनो होमबा नों गायनो गोसोथार नामा बेसां गायनो हायो आरो बिसाखौ मोनगोन नालाय आं थांना बुंगासिनो आं दहायनिफ्राय गायनो होनलायबाय आं मा होनदों नोंखौ आं दिनै थांना होनदों ना गाबोन थांबानो थां माइ गायनानै ला फैसा खामायनानै बे माइ गायनो थाहैनो आंहा बेसेबां लस जाना दं न'आव ओरैनो ताखानजोबगौलाय 12टायाव गगोन 12:30टायाव दा लायदोंसै आं ओरैनो बे मानो थांनो हायाखै होनबाथाय माखासे स्पन्सर बिराद गोलैसोना दं बेखौ माने स्पन्सरथ' होथारनांगोन आरो न'आव मानसि गैयाबाथाय जाया भिडिअफ्राबो खै थाखा 20 थाखा लागोन नामा मिथिजानो नङाबालाय स्पन्सर गैयाबालाय आङो थांनो होगौमोन दा स्पन्सर दङ स्पन्सराव फैसा नांथाबना थायोना आरो एडभान्स लाखानाय दं दा भिडिअ बानायना होआबाबो जाया So guys, भिडिअखौ जागायलायनोसै आं नोंथांमोननो मोनसे गेमिं एप्लिकेशननि सायाव बुंनानै जायनि नामा जाहैबाय रिमिनेबल स' नोंथांमोना बेयाव गोबां फैसा इनकाम खालामनो हागोन नोंनि गोसो दंब्लाथाय स' आं नोंथांमोननो बेयाव देखायदेनसै बेयाव नोङो फार्स्ट रेजिस्टार खालामनांगोन जेब्ला नों रेजिस्टार खालामगोन नों मबाइल नाम्बार होनानै अब्ला नों बेयाव 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरनो शेयार खालामनाबो इनकाम खालामनो हागोन लोगोसे बेयाव माने गोबां गेम दं दे नों बबे गेमखौ गेलेनो स' बेयाव शपनि अप्शनबो दं नों जुदि फैसा सोनो गोसो दंबाथाय गावनि एकाउन्टाव बे शपआव थांनानै नोंनो जेसेबांखिनि रां नांगौ नोङो बेनिफ्राय शपनिफ्राय नों रिसार्च खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननो दा ड्रागन भार्सेस टाइगार मोनसे गेम गेलेनाय देखायदेनसै अके दा आङो ड्रागन भार्सेस टाइगारखौ आङो प्ले खालामबाय बेनिफ्राय नायदेनसै फार्स्टआवनो आङो टाइगाराव होना नायदेनसै 100 थाखाल' होगोन दे बारा होआ अके फार्स्ट टाइमाव देरहाबायना एबार सेकेन्ड टाइमाव आङो नायदेनसै टाइगाराव देरहागासिनो एबा ड्रागनाव आं 200 थाखा होनानै होदेनसै 200 होबाय आङो रिजाल्टखौ नायनि दसे नेथ'नांगोन अके एबार खेबसेयावबो देरहाखाबाय नुदोंआनो बेनि उइथड्रल खालामनायाबो जोबोर इजि नोंथांमोना सिदा उइथड्रलाव थांदो नोंनो बेयाव जेसेबांखिनि नांगौ बेंक एकाउन्ट होना लाखा फार्स्टआव जेसेबांखिनि एमाउन्ट नांगौ बेयाव होनानै लादो ओमफ्राय उइथड्रलाव क्लिक खालामबानो साक्सेस फैगोन नोंथांमोना माने डाउनलड खालामबानो जाबाय आं डेसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों थांनानै थाबैनो डाउनलड खालाम स' गाइस नै आं बेखौ दासो गायस्लायदों दे बे टाबाव होबाय ओमफ्राय बेखौ हाबायाव फैदोंमोन दा हाबानिफ्राय नै दिनैसो दांफिनबाय आं मानोना आङो सानसेखालि मा जादों मोनथिबाय बेखौ मानो हाबायाव आंनि गिफ्ट होफैदों लोगोफोरा आं बुंनानै माने जेब्ला हाबानि आवगायाव शिव जात्रि जादोंमोन ना बेयावथ' आं थांदोंमोन आकाशि गंगा होननाय जायगायाव माने जोंनि कार्बि आंलं बारनानै मोनो आरोना बहुत गिदिर जायो पुजा मोनसे शिव जात्रि समाव स' बेयाव थांनायाव आङो बुंबाय आं बेखौ लानो गोसो जादोंमोन ओमफ्राय दामा बिराद बिदों ओमफ्राय होमबाबो आं फांनै लानो नागिरथारदोंमोन आरो बे जायगायाव माने बे फुजा जानाय जायगायाव ओमफ्राय फांनै लानो नागिरनाय समाव बुंबाय नों दानो लाथ'नाङा
नोंनि हाबाया सफैगासिनो दं नोंनि हलियाव गोलैयो हलियाव आरो जोंनि खाथियावनो मोनसे माबा हलि फुजा जायोना बे समावबो बेखौ फाननो फैयो माने नोंनि हाबा खालि जों बायनानै बेखौ हैगोन होननानै हाबा खालि हाबाया थांना हलियावनो हलि खालि बेखौ लाबोना फैबाय लोगोफोरा आंनो माबा शिवजात्रियाव बेखौ बायनो गोनांथार आं बिराद पसन्द जायो बे दंफांखौ नोंथांमोननिबो फेभरेट दां आं बेखौ न' सिङावसो दोनगोन आङो ना हिलजा मा आया एनार्जी कट मनिस्टार किबा किबि नाय मनिस्टार আছে কত আছে কোনটো ভালো 120 দিছে দুর্বল যাবাতে लोंनांगौ ए बरफ लाना फैदो जोङो नै आरो नै गाइखेरनिबो थान्दा ओंखार आबै ओंखार फैदेरान थांनोसै थ' एसां गोबाव नेबाय 2 घन्टा बारा जाबाय स' गाइस दा गामियाव थांनि खानाय सिनजाहैनि केमसि खानजुं लाखाबाय आङो गोबावथार जाबायना मास मोनसेयानो जाबाय खानाय सिनजायैया दा लोगोनाव थांनि र' खाथियावनो नङाबाथ' बिराद गरमबो ना माइबो सौनांगौमोन थांला बाबाय दिनै गाबोन फुङाव थांनोसै हाय मेगी लामानिफ्रायनो पुरा सेन मोनखादों आं दरजा खुलिनाय लोगो लोगो लामायाव मेगी फैला फैलि मेगी जानाय स्टार्ट लामानिफ्रायनो जि मोदोमदों ना बाप्पारे संनो रोंमारोथार मेगी ना मायो चाउमिन स' गाइस दासो न'आव फैबाय आं खानाय सिनखांनानै ओमफ्राय आइजों आंजों एसे माइबो सौनानै फैबाय दा आदाखौ थिनहरदों आंनि खामानि दंमोन ना बेनिखायनो फैग्रोबाय आं खेबनै दुगैबाय खिन्थु दाबो गरमानो मा बुंनो आरो नैबेजों सासे दिनैसो आं दहाय लाना फैबाय न'आव जैहो पिस्तलजोंनो गावनो हागोन होनलाय मारैमोनलाय पिस्तलजोंनो गावनो हागोन होननाया नोङो बे जायगानिफ्राय दुब्लिखौ नायहरबाथाय गोरान रानसावसाव नुबाय दाखालि साननैसो दै लायै सोगासिनोमोन दा नै मैयाजों दिनैजों सान्दुं दुंनानै साफा रानजोब्बाय दां दैखौनो नुहुरला आरो गायनोबो जायाखै फैनाय सप्तायावसो फुगोन बायदि खोथिया ओमफ्राय फैनाय सप्तायावनो गायगोन बायदि मा जायोथाय बेथ' आरो दाखालि बयनिफ्रायनो माइ गायगासिनो सानबेसे जाखो नों 5 दिन खैस' थाखा मोनखो सानसेयाव 200 खालायबाथाय 5 दिनसो बेसेबां जायो 1250 थाखा होमबाबो ना 1250 थाखा मोनबायना नों नैबार न'आव गायनो मोनसिगोन र' दाखालिनिफ्राय गायनो थिनहरगासिनो गायनानै मा लायो एबार गामियाव ओंखारबासो गामिनि मानसिफोरजों माबा एसे मिलायना थानो हायोना गोदान दाथ' बे खेबसेबो ओंखाराबो मायाबो रावखौबो सिनाया एबारसो सिनायसिगोन बे मानसिफोरखौ ओंखारनांगौ बेनिखायनो माइ गायनो माइ गायनो ओंखारबासो मानसिफोरखौ सिनायोना गामिनि नङाबा नों न' सिं हाबजोबबाय थाबाथाय रावखौबो सिनायानो है गरम दां हाला